बे समाव मोनसे ब्रेकिं निउज बांलादेशनि ढाकायाव हरखाब बेरफ्रुनाय जाथायाव खमैबो सा 14 सुबुङा जिउ गोमादों। बे जाथायावनो खमैबो सा 100निबो बांसिन सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। सुलुंनि बादिब्ला बे गिथावना बेरफ्रुनाय जाथाया ढाकानि गंसे गोजौ बिल्डिंआव हरखाब सोमजिदों। बे जाथायनि गुबै जाहोनखौ मिथियाखैब्लाबो नाथाय बिल्डिंनि सिङाव माखासे केमिकेल बेसाद दोननायनि जाहोनाव बेरफ्रुनो हागौ होननानै जायगानि सुबुंफ्रा सन्देह खालामदों। बे गिथावना बेरफ्रुनाय जाथायाव सुबुंनि जिउ खहा जानाय अनजिमाया बारायबावनो हागौ होननानै सुलुङा फोरमायदों। दिनै मोनाबिलि समाव नुजाथिनाय हरखाब बेरफ्रुनाय जाथायनि जोंब्लावनाय अरखौ खोमोरनो थाखाय गं 11 अर खोमोरग्रा गारिखौ बाहायनांदों होननानै बिबानगिरिया फोरमायदों। जाथायखौ खाथि नोजोरावनो नुनाय सुबुङा बुंदों, सिगाङाव बेरफ्रुनाय सोदोबखौ खोनानाय लोगो लोगो बांग्रि मावदोंसो सानदोंमोन। बे जाथाया जोबोद गिथावनामोन आरो खैफोदजों भुगिनांनाय सुबुंफ्रा हस्रिखावनानै रैखाथि बिदों होननानै फोरमायबावो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।